2017 बिसिआव इउटिएफ मथा एबा इउनाइटेड टिपरासा फ्राम आसायमानि आसानि सिमनो याब्रे सेमं लामा कलक हिमका ते ताबो हिमनो तंखो 27 सेप्टेम्बर सालमारिंका इउटिएफ मथानि फिल्टाम आसायमा साल रगै इउटिएफ मथा कक्ति साल फंजराव बुबाक राखर आगुलनि जिबि साख हामनावनि कैंसर साख हामनांगौ बेमार मनजक साख हामियरनो थालिक आपेल गति रक बागै जबासु खलायखा यागुलो इउटिएफ मथानि लोवा जिउं बाय कायसा थैरि मुंसिकाते पान्दाबो खलायजाखा जिबि साख हामनांगौ ang tongzoroni coronavirus ebromoi tongmani bagai hasni sak hamnagro thirongni jongjal nokjaka abobai thini jongjal logno kisasuk supongoi de mano hire UTF mothani bukhakti omohai lowa jimong naharjaka asuk simia asema shala Don Bosco ni khaksang complex o thangai bophangrok kaileka UTF mothani adangrok aboni ulo filtam bisi asema sal kamani bagai ke buralaikha omohakeno motha asaimani simi UTF motha juda da fahamkrai lokojobo susangbotangrok yagun nahari khaitonglayo UTF motha aguli amse rogo simia juda thayab motha khazar asema salon rogei kaisi thayo omohaike juda samangmotang yago nahar jagai tongo आसाल UTF मथानि तांफांखा सजल देवन मासाका UTF मथा दफा हामग्रायनि बागै लोगो हामग्रायनि बागै अमो हाइकेनो सामं खाय थानाय हिनै তিনি সিনে ইউনাইটেড টিপ্রাসা ফোরাম UTF नि সংসাজাকमानि साल তিনি बायखे बिसि कायथाम जों पुंलायखा 2017 नि सेप्टेम्बरनि 27 तारिखआव सिनि मथा संसालायै जों सामं चेंलायमानि दिनै 2020 नि 27 सेप्टेम्बर बिसि कायथाम पुंमानि फाउन्डेसन डे सेलिब्रेशन जों खालायलाय दङ दिनै फुंनिसिमि सिनि सेलिब्रेशन जों चेंलायखा अब त्रिपुरायाव 10टा जागायाव 10टा ग्रुप सिनि मेम्बारक 10टा ग्रुप खालायलायै सेलिब्रेट खालायलाय दङ 10टा ग्रुपनि बिसं जों आगरतला अर ग्रुप जों सेन्ट्रेलि अर खालायलायखा जों फुंनिसिमि सामं चेंलायखा जों कैंसर हस्पिटालाव फुड टाइ सुइट डिस्ट्रिब्यूशन बिसंथि आबनि परे ब्लाड बैंक जिबि ब्लाड बैंक ब्लाड डोनेशन कैम्प आबनि यागुलो ताबुक जों खाकसां कमप्लेक्स नि अर जे कम्युनिटी प्लेग्राउंड और सिनि ट्री प्लांटेशन खालायमानि बिसिंगो जों सिनि फाउंडेशन देनि केक अबो रालायखा ताय जों रालाय सेलिब्रेट खालायलायखा अबो हायखनो सिनि सारात्रिपाव ताय 9टा जागाव जेमन खवाय खुमुलुं बिस्रांगंज आबो हायखे ताय 10टा जागाव सेलिब्रेट बरक खालायलाय दङ अबो हायखनो पदरे पद पान्डाबोथां यागो नालाय तिनि सिनि मेन पान्डाबोथां सिनि ब्लाड डोनेशन कैम्प सिनि एडुकेशनल मटेरियल डिस्ट्रीब्यूशन अक्रा साकार बरम ब्रै माने तमने एक्ट अफ काइन्डनेस माने अक्रा साकार रखनो सिकला रखनो बय डोनेशन आबाखनि पदरे पद सामं बुतां बिस्रांगन एरिया कायसा मिनि हेल्थ कैम्प खायजागै दङ आबाखिरो पान्डा संजागै दङ दिनै अ फाउन्डेशन डेनि जराका हामो आं सिनि मथानो हामजागै दंनाय सिनि मथानि जत वेल विशर्स दा सिनि मथानो डोनेशन या फरै दंनाय ताय सिनि मथान हामजागै दंनाय जत खाका हाम लुकुरकनो खाका हाम खुलुमा ताय चिबाय या फारो अ बिसि कायथामो नरकबो UTF नि मेम्बार इंया तुतै फानो नरक फातारा दं तुतै फानो UTF नि जत सामुङनो सुबावै चिंबाय बाक्साखनो यापरि बाक्साखो दंमनि बागै नरकनो जतननो हामबाय दा बिसखानि सालगबो अबा हायखनो चिंबाय बाक्सा नरक दंबाय जारि जों तेबो सामुं कतर यापरि कतर बुखा जों थांलायनाय सिनि ना हारमुं दङ सो बिसखानि सालगबो जों अबा हायखनो सिनि सामुङनो जों तेबो खालायलाय थांनाय ताय तेबो कतर लेभेलाव जों खालायलायनानै चाइटोक्लाय दंमोन दिनै सारेक इंते सिनि गोबां मा जे 10टा जागायाव सेलिब्रेशन खालायजागै दंमोन आबो जों जतनो सिनि थाने फाइ सकबायनाय डिटेल्स अ डिटेल्स रखनो जों सारेको सिनि फेसबुक पेजनि बिसिमखौ जों सिलायनाय ताय दिनै सारेको ताय कैसा मानायंनाय आबंखनो सिनि फाउंडेशन देनो रखसौ जों पक्टां कम्पिटिशन कैसा खायमोने आरो जों 111 जननि पार्टिसिपेशन मानखा दिनै सारेक सारा 6टाव दिनै एग्जिक्यूटिव नि कैसा फेसबुक लाइव टक शो नाय आ जागाव कप्लाय खरकटामनो जों खरकटामनि बुमुं जों साखलायनाय फर्स्ट प्राइज 5000 सेकेंड प्राइज 4000 ताय थर्ड प्राइज 3000 के बरकनो सकात या फरजाकनाय UTF नि आहाबो नाहार मुंतामो UTF नि नाहार मुं अबनो लुको हामक्रायनि सामुं खायनाय ताबुक लुको हामक्रायनि सामुंनो आबो कायसा वाद बाय बा कायसा लाइन बाय तो साइमिया लुको हामक्रायनि पदरे पद लामा दंगो पदरे पद सामुं दंगो लुको हामक्रायनि सामुं खायतनि थांतानि जे खायनानै नांमाने जों आबनो खालायबो दङ ताय बिसखानि सालगो जों आबनो खालायै थांनाय
Ashalo bono kari bo 5 manjaka mothani kaskuno kari kobuni mothani adong ro.